खनजिथाया गुवाहाटियाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों। बिथाङा मैया बेलासिनिफ्राय गायफिनबाव मानसिया नै बोरै जालायखो बेलासिनि 5:30निफ्रायनो मानसिया न'आवनो गैया। जसेस बसुमतारी माथो खारबायनो स' हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान मोनसे आपडेट भिडिअ'आव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आरोना। अनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनानै लालायबाय आरोना। दाथ' टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन। मानो होनोब्ला दाथ' गोबां माने ससियेल मिडियायाव पस्ट नुबाय दंखायोबो जानो हागौ आरो कल रेकर्ड भाइरेलबो नुबाय दंखायो जानो हागौ। सोरनि सायाव बुंदों बेखौथ' मिन्थिखाबाय जानो हागौ आरोना। आं बुंदों खनजिथा आरो थग्रोन ना मा होनो होननानै थग्रोन होननायसो खोनायो आरोना। माने इउटुबावथ' फेसबुकआवथ' थग्रोन होननानै खोनाबाय दंखायो नोंथांमोनानो। खनजिथानि फिसाय, मानो होनोब्ला दा खनजिथानि फिसायाथ' मा पस्ट होदोंमोन मोनसे लिरनानै, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै लाबानो जाबाय नैबियो। आरो कल रेकर्डखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै ला। मानो होनोब्ला गावसोरना माने भिउस डाउन जाबाथाय माने बिसोरो गावसोर सानैजों माने बिदिनो कन्ट्रभारसि सोलिनाय बेफोरबायदि जाबाय दङ आरोना। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो। फार्स्टआवबो नैबे खनजिथानि बुंनायखौ नायनानै लाबानो जाबाय। खनजिथाया गुवाहाटियाव फाननो थांगासिनो दङ फिसा सानैखौ गारनानै बिदि लिरदों। बेफोरो नोंसोरो मा फोरमायनो सानदों जेनेबा? आङो न'आव गैया आरोना, आङो दावराव जानानै ओरै न' खाथियाव दंफैयो आङो, ओमफ्राय बेफोरबायदि लिरनानै होबाय आरोना बेयो। नङा, नोंसिनि खोथाया ओरैबायदि मोनसे माने द्रामा, रायजो राजाखौ आन्दो खालामनानै मेगनखौ थगायनानै ओरैबायदि मोनसे लेथ्रा नोंसोरो बिसि फिसाय सानैजोंनो फानलायबाय थानाय, बेखौ बबे समाजाव नुदों नोंसोरो? एसेबां नेहाथ राव नोंसोरो माबानो हायो? सासे बिसिखौ सासे फिसाया फाननो थांदों आरो सासे बिसिया गावनि अंगखौ गुबुननि सिगाङाव बिदि भाइरेल खालामनाय। नोंसोरो बेजों फैसानि थाखाय नोंसोरो रायजोनि मान सनमानखौबो जानोसै आरो बर' हारिनि मान सनमानखौबो जाजोबसै नामा नोंसोरो? माबोरै लिरखो जेनेबा? सासे नों मिन्थिलायो नोंनि फिसाया जे गावनि बिसिखौ दा फाननो थांदों गुवाहाटियाव, नम्बरा नैबे होननानै नम्बरखौबो होलायदों। बेयाव नोङो मा मोनखो जेनेबा? बेनि बिराद मेसेज फैगासिनो दं आंनावहाय नै। मेसेजजोंथ' बादो, नोंसोरो आंनावहायथ' नै नेट नाङाना, आङो मबाइलखौनो नुवाखै मा होदों मा मादों। नङा, नोंसोर बे एफा गुवार संसाराव फेसबुक सालायनानै जाग्रा आरो इउटुब सालायनानै जाग्राया नोंसोर बिसि फिसायल' ना आरो सोरबा दंबावो देलाय? गुबुना सालायनानै मोनजायाखै नामा फैसा? नोंसोर जे आं लिरदों नामा दा जेनेबा आंखौ बिदि बुंहरनाया? नङा, नोंखौ बुंहरनाय लिरनाय लिरि नङा। नोंसिनि गेजेराव बियो मोनसे द्रामा, रायजो राजाखौ थगायनाय ना बले मोनसे रियेल? बे नोंसोर सम बिदि नंखाय फाला खालामनानै मानसिखौ नायगौबा भिउ लाबोनानै। आदा, दाख्लै समावहाय दावरावा जादोंमोन, ओमफ्राय आङो गथ'फोरनि मोखां नायनानै आङो मिलायनानै थाफिनो होननानै आं थाफिनदों, मिथिबाय? दायो फैनानै बेयो आंखौ न'आव सानसेबो सान्थि दोना, मिथिबाय? दाख्लैनिफ्रायनो फैजेननायनिफ्रायनो आंखौ खयबार बुदों, होमबाबो आं रावनिबो सिगाङाव आं खोन्थाया, मिलायनानै थायो आं गथ' सानैनि मोखां नायनानै। ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो दावराव, ओमफ्राय आङो दायो दोरोदनानै दङ, मिथिबाय? ओमफ्राय दोरोदनानै दङ बे जौ दोखो फेनाय। दहायो माबायावहाय कुसुगाव फैदोंमोन जोङो, बे कुसुगाव फैनायावहाय थांफिननानै बे जौ लोंनानै थांदों आरो बेनिफ्रायनो दावराव। ओमफ्राय आं दा दोरोदनानै दं, बिदि लिरनानै होदों ना मादों आंथ' दा जेबो मिन्थिया। नोंसोरो लाजिनांगौब्रा। नोंसोर बुंनो थाङोबा नोंसोर मैया दाख्लैसोनो फेसबुक सालायनाय मानसि। नोंसोरो मोनसे समाव खोनासं मोनसे समाव नोंसोरो जेनेबा माबा मोनसे बुजिस्लाबनो हायियाव, जेनेबा बै समाव गोरोन्थि मावनानै रायजो राजाजों मोनसे मिलायनाय फैबाय। दाथ' नोंसोरो ओरैबायदि द्रामा देखायनानै आरो मिलायफिननानै देखायो। नोंसोरनि बेयो मोनसे कन्टेन्टसो। दा नोंसिना भिउआ गैया जालायबाय नालाय, दा नों आरो बिदि द्रामा खालामलायबाय। बिदिजों नोंसोर सानबेसे जानो? नोंसोरो गावजों लोगोसे गावनि फिसाखौबो नोंसोर गाज्रि खालामनो लांगासिनो दंना? रिप्लाइबो होआ, आङो जेबो होआ दे। आङो नों जेन'बा दा आंखौ बिदि बुंदोंना द्रामा होननानै, दे आं हौवाजों खालामजानायखाय आं दा दोरोदनानै फैदों। आङो दा मोनाब्रायनायखाय न'आव थाङाखै, आं गाबोननो न'आव सहैगोन, ओजोंहाय थांगोन आङो। दायो आङो लोगोनि न'आवनो दङ खाथियावनो, गाबोन सोरांबानो आङो न'आव सहैगोन आरोना। जिखुनु आङो द्रामा जादों ना मा जादों नोंसोर सानदों मा आंखौ द्रामा खालामदों होननानै, नोंसोर नुलांगोन आरोना, नोंसोर मिन्थिगोन। आङो रिप्लाइबो होआ, जेबो होना। आं नै दा नोंनि फनखौबो हमामोन, खननै फैनायखाय आङो हमबाय, मानो हरदों होननानै। नङा, मोनसे खोथाखौ जोङो नोंसोरखौ मानो फन खालामनो गोनां जादों? जों लाजिनाय मोनदों। खारन नोंसोरनि जों अनेक सिनियर, जोंबो मोनसे फेसबुक सालायनानै जोंबो थाइसे थाइनै मोनजादों, नोंसोरबो मोनजादों। नाथाय दिनै नोंसिना नांगौनि बारा समाजनि मुगैथाव हाबा जाथारबायना। अखानायबानो जुदि गावनि बिसिखौनो फाननो थांदों, बेफोर माबा मोनसे गनायथाव हाबाना? बेफोर माबा मोनसे बुंथावना, मानिथावना, माबा मोनसे समाजनाव लिरथावना पस्ट ना बियो? इसिबां लासिं सिं
बेखौ नोंसोरो माथो जेबोखौनो साना माथो नोंसोर बिसि फिसायनि गेजेराव औ दे बुं फन फैबाय थानायखौ दानहरनाया दाननो थांदों दे बुंलाय आं मा बुंनो रोंबावनोब्रा दा सानफ्रामबो दावराव फैजेननायनिफ्रायनो हौवाजों हिनजावजों खुनु मा मावनांगौ मा न'खरखौ बोरै दैदेनलांनांगौ मोनथिया आरोना बियो मा होनबावनो आङो जोंहा नोंसोरखौ बुंनांगौ राइटबो गैया नाथाय राइट दं नोंसोरखौ जोंहा बुंनांगौनि प्रयजन गैया नाथाय बुंनांगौ प्रयजन दं मानो होननानै बुङोब्ला मोनसे खोथाखौ नोंबो नोजोर ला कनजिथा नोंबो गावबो सासे सानै गथ'नि बिमा सानबैसे नोङो फेसबुकखौ गावनि आंगो साननानै बिदि दिन्थिलांनानै जानो हाया फेसबुकआ जेब्ला माबा मोनसे इन्टारेस्ट जायो बेयाव बयबो नायो नाथाय नोंखौ नायै नायै अहाबा बै समाव सैमायाबो सासे मानसिनि फेसबुकखौ नाया बेखायनो नोङो दिनै नोंसोरो जि सिस्टेमाव नोंसोरो भिडिअ बानायबाय थादों बेयो समाजनि मुगैथाव हाबानि नांगौनि बारा जाबाय दा नोङो बे पस्टखौनो नोङो नाय आंनि हिनजावा गुवाहाटियाव बियो फाननो थांदों फिसा सानैखौ गारनानै बेफोरखि माबा मोनसे कमेन्ट जायोना दिनै माखासे खोथाखौ जों नोंसोरखौ बुङाब्लाबो बुंनो गोनां जायो नुवाबाबो नुनो गोनां जायो दिनै आङो आंनि भिडिअबो नाया आं नोंनि पस्टबो नाया आङो स्क्रिनशट हरदों माने बिराद मानसिया आदा बिसोर बांद्रायबाय समाजनि नोजोराव सबनिसाय दा नाम्बार गाज्रिसिन जानानै दङ होननानै बुङोब्ला कनजिथा आरो कनजिथानि फिसाय होननानै खारन नोंसिनि एसे गाज्रि गाज्रि लेथ्रा राव भाषा बेखौ बोरै नोंसोरो माब्रै जाखो देलाय दे नोंनो रिप्लाय होदे आं मा बुंनांगौ दे आङो खालामगोन आं फार्स्ट भाइरेल जानायावबोथ' आं जेबो खालामाखैना बिसोरथ' आंखौ खालामबाय दुखु आंखौ जुरिजेननायनिफ्राय बिसोर आंखौ खालामबाय ओमफ्राय आङो थानो हायियाव आङो रिप्लाय होबोबाय ओमफ्रायथ' आं खालामजादोंसोना जिखुनु जाया नोंसोरथ' नुखादोंना आरो बोरै आं माबायदि खालामजादों होनो थायो देलाय माबायदि जायो बोरै खालामजादों होनो देलाय नोंसोरो दिनैनो बिदि नांलायगोन गाबोननो नोंसोरो बिदि खालामलायगोन अखानायैनो ज' नोंसोर मिनि हाग्लाब हायलाब नोंसोरो एक्सुवेलि मोनसे खोथाखौ गोसोआव ला जि नोङो मावदों कनजिथा नोंनि बे नों मावनायखौ नोंसोरो बिराद मोजां मोनना लादों आरो नोंसोरखौ बिराद नायनायखाय नोंसोरो इन्टारेस्ट मोनदों नाथाय सम फैगासिनो दङ बै समाव जेब्ला नोंनि हालोदा मा जादोंमोन बिनि मालाबा ओरैबायदि नांगौ जानो थांगासिनो दं समाजा नोंसोरखौ नोजोर होगासिनो दं समाजा नोंसोरखौ नोजोर होगासिनो दं नोंसोरनि थाखाय मालाबा रायजोआ रायजायै कनजिथा मिथिबाय मालाबा लिरनानै होदोंना गुवाहाटियाव फाननो थांदों मादों होननानै आंथ' बिदियावबो थाङाखैना आरो आंथ' लिरनानैबो होआखैना जेनेबा बेखायनोथ' खोथाया बेनोब्रा नोंसोरनि फाननो थांनाय थाङिखौ जों बिसार खालामाखै नागिराखै नोंसोरनि हौवाया मानो बिदि लिरनो मोनो आरो नोङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा नोंसोरनि गेजेराव बे द्रामाखौनोथ' मानसिफ्रा नायनो बाबायना नोंसोर जि सिस्टेमाव खालामदों बे द्रामाखौनोथ' मानसिफ्रा नायनो बाबाय दिनै गावनि बिसिखौनो बियो जुदि फाननो थांदों होनबायबा आरो नोंबो गाबोन जुदि फिसायखौनो रायफ्लायोब्ला ओमफ्राय अखानायैनो ज' नुयोबा बेयो मोनसे द्रामा जादोंना जायाखै बेखौथ' रायजो राजाया मोजां मोनाना थागोन खोनाबायना आदा आं जेबो रिप्लाय होआ बे मा बुंबाय थादों जे आंनो सिरि थागोन आंनो गाज्रिबा आंनो सिरि थागोन मा लिरना होयो मा बुंबाय थायो नोंसोरो माबाबाय थादो आरो ना नुबाय थागोन आं बुङाबो जेबो होनाबो आंनो हारसिं सिरि थागोन जोङो मिथिजानाय सासे फेसबुक सालायग्रा मुंदांखा जोंनो बेसेबां स्क्रिन रेकर्ड हरो नों मिथिगौ नोंनि बागै दुनियानि लेथ्रा पिक्सारखौ जोंनो हरो आं मालाबा होफेरदोंमोन ना नोंनि बागै नोंखौ आं मालाबा गाज्रि बुंफेरदोंमोन ना नाथाय दिनै बाराय मानो थगायबाय थादों रायजो राजाखौ मानो आन्दो खालामदों मानो नंखाय फाला खालामनानै कनजिथाया मैया बेलासिनिफ्राय गायफिनबाव मानसिया नै बोरै जालायखो बेलासिनि 5:30निफ्रायनो मानसिया न'आवनो गैया नंगौना नङा सि सैथो खोथा नोङो दाबो डाइरेक्ट नोंनो होना हो बाजै कनजिथाया न'आव गैया होननानै बुंना होनो हायो नों फेसबुकाव आपलड होनो हायो नों दाबो आरे आंथ' कनजिथाखौ सिगाङाव रायखांखानायब्रा आदा आंनि भिडिअ'आव नुवाखै नोङो आं बांद्राय बिदिखौ नायालै मिथिबाय फंबाय ओमफ्राय नोङो जाबायदि गुरैलै आदा बिसिखौ नोङो सामलायनो हागोन ना हाया जाखो नोङो गुरैद्रायथारो मानसियानो आं थानाय समावहाय मानसिया आंखौ माबायो मिथिबाय ओमफ्राय आं जेब्ला एसे ओंखारबानो बे माबायो मिथिबाय बेसेबां सामलायनो नालाय एसे सामलायनो नागिरबानो खारोबा बियो ओमफ्राय आदा खोनाबाय बे खोथाया सैथोमा कनजिथाया न'आव गैमारा गैया मैया बेलासिनि 5:30निफ्राय गायब बियो र' नोङो दावराव दावसि खालाम नङाबा ससियेल मिडियाआवहाय बियो दावराव जालायगोन नङा आं बेखौ एबाराव खालामखागोन आरो बेना चेनेला बिनि चेनेल मोननैखौ स्ट्राइक होनो नागिरबाय आं दा गथ'नियाथ' आलदा जालायबायना बेथ' दाख्लैसो दावराव जानानै जोबनानै थांदों आरो बेखौनो आरो दावराव खालामफिनबावसै आरो जालालै माने बे दा ससियेल मिडियाआवहाय फेसबुक इउटुबजों फैसा एसे एफा एनै मोनो नालाय मासावहाय औ बेखौ लानानै माने गाव जानो हागोन बिराद दुगि आरोखि बियो औ ओंखायनो बेना इउटुबाबो एबार आं सासे जायखि मानसि स्ट्राइक होबानो बेना इउटुबा डेट जाबायबो ओमफ्राय आदा नोङो कुसुगावआव मा लांफैदों आङो कुसुगाव लांफैनाया दासो जों दैदेनजादों आं दासो सफैदों न'आवहाय
मथा मथि आङो 25 मिनिटसो जादों न'आव सफैनाया। अब्लाथ' बेबो दस्राजों खाराखैथ'? मानसिया रावजोंबो थाङाखै रायलायनाया हिनजावफोर गोजा दहाय आंजों रायलाया आरोखि आंनि फनखौ रिसिभ खालामा ओमफ्राय दैदेननिखौ रायलायो दैदेन बिसिनिखौ रायलायो ओमफ्राय लोगोफोरनिखौ रायलायजोबो आं खालि आंजोंल' रायलाया बियो। जारला जालायबायलै आदा। जसेस बसुमतारी माथो खारबायनो मा खारलाबायनो न'आवसो दंफैयो आङो जौ लोंनानै रोनावलाबाय थायोलै बियो बिदिनो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। दाथ' नुखाबाय खनजिथा आब'आ मा बुंखो आरो बिनि हासबेन्डआ मा बुंखो नैबे भिडिअआव जाय फुल नायदों बियो मिन्थिखाबाय। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। सोरबाफोर जुदि गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलां आरो सोर अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव आरोना। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय।